बिसमुरि आन्चलिक एबसुनि सिङाव थानाय सानजा बरदानपुर गामिनि अनसुमै क्लाबा दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो गुन गोनां सोलोंथाइ बे मोननै आयदानि सायाव सांग्रांथि मेल लादों आरो बे सांग्रांथि मेलाव आंखौ गायालासे लिंहरदों आरो बेयाव बाहागो लाना आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेखौल' आं खावलायनो लुबैदों समाजखौ फोसाबनायाव जाथि दानायनि बिथिङाव आरो जोंनि लाइमोनफोरनि भबिष्यतखौ दानायनि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सायावल' सोनारबा जानाय नङा, बर' थुनलाइ आफादनि सायावल' सोनारबा जानाय नङा, बा जातीय संगठन गुबुन गुबुन आफादनि सायाव सोनारबा जानाय नङा। बेनिखायनो गामि ओनसोलाव थानाय गामि आफाद, जोंनि क्लाबफोर आरो जोंनि गारजेन बिथांमोन बा जोंनि समाजनि गासै सेक्टरनि मानगोनां बिथांमोनहाबो बेखिनि दायथ'खौ लानांगोन आरो दिनै सानजा बरदानपुर गामिनि अनसुमै क्लाबा दिनै बे आयदाखौ लानानै जे सांग्रांथि मेल हाबाफारि लादों, आं स्पेसियेलि बिथांमोननिसिम जोबोद साबायखर बावहरदों। मानोना बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ जागायबाय आरो उननि समावबो जाहाथे बे हाबाफारिखौ लांबाय थायो आरो गामियाव मोनसे मोजां थासारि दानो नाजायो, आं बेखौ खावलायबाय। गुबुन गुबुन गामियाव बे समाव आं खावलायनो लुबैदों गुबुन गुबुन गामियाव थानाय जायफोर गामियाव क्लाब दं आरो क्लाब गैयाबाबो बै गामिनि गामि आफादफोर जायफोरा गामिखौ दैदेनो, आं बिथांमोननिसिम मोनसे खावलायहरनो लुबैदों। दा जेरैबायदि अनसुमै क्लाबा बेफोर हाबाखौ जागायबाय, दा बे सेम हाबाफारिखौनो जाहाथे मोनफ्रोमबो गामियाव बे आयदानि सायाव सांग्रांथि मेलखौ लानानै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ दा बिथांमोननि भबिष्यत दानायखौ जाहाथे मदद खालामलायो आरो गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो लायो, आं बेखौ खावलायहरदों। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि बे समाव गोसो गोरबोनिफ्राय EBSC इस्ट बरदामपुर अनसुमै क्लाबनि जानानै गाहाम हामलायनाय जासिदों। दिनैनि जोंनि इस्ट बरदामपुर अनसुमै क्लाबनि नैबे गुन गोनां सोलोंथाइ आरो उन्दै बैसोआव हाबा जानो थांनाय बे प्रग्राम लानायनि गुबै थांखिया जाहैबाय जे दानि जे जोंनि प्रेजेन्ट सिटुएसनाव जों माखासे बुस्थुखौ नुबोदों, बाव जोंनि गामिल' नङा गोबां गामिफोरावबो बेफोरबायदि जाथाया जाबोबाय थादों, जायनि जाहोनाव जोङो गोबां मालाबा खैदां खैफोद भुगिबोनांगौ जादों। बेनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। जिहेथु जोंनि गामियाव जोंनि गामिनि माखासे लाइमोनफोरखौ बा जोंनि गामिजों थाफानाय नांजाबफानाय खाथि खालानि गामिफोरनि जे फरायसा लोगो बिथांमोनखौ जों बोरै गोबाव सम फरायनायजों लोगोसे नांथाबनानै दोननो हायो, बा माबा मोनसे स्पर्ट्सजों जों गोबाव सम नांथाबनानै दोननो हायो, बा कालसारजों लोगोसे गोबां सम नांथाबबोनानै दोननो हानानै जिहेथु बैसो जानाय समाव हाबा जानायफोरनि न'खर खुंनाया आलादा जायो, बे थांखि आरो नोजोरखौ नाहरनानै दिनैनि बे प्रग्रामखौ लानाय जादों। बाहाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा मोनबोदों जोंनि बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां अनु बसुमतारी आरो जों सासे आलासि हांख्रायनानै लाबोबावदों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि आरो जोंनि मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो नेहाथारि, लोगोसे बासिबारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि, जोंनि बिसमुरि हालामनि गंसेल' नायल'जाल गोजौ फरायसालि बिनि फोरोंगिरि। दा आं बेखौनो बुंनो सानदों, नैबे बादि हाबाफारिखौ लालाङोबा फिउचार जेनेरेसन दानायाव बाराद्राय प्रब्लेम जाहैनाय नङा, बे थांखि आरो नोजोरखौ आं नुहुरदों। बेनिखायनो नैबे हाबाफारिखौ जोंनि इस्ट बरदामपुर अनसुमै क्लाबा गिबि खेबानो होनजायो, बेनो सिगां आरो बिनि थ्रुयैनो जों माखासे बुस्थुफोरखौ खामानि मावलांबाय थानो सानदों। जिहेथु जोङो जोंनि इस्ट बरदामपुर क्लाबा ओरैबायदि मोनसे क्लाब जाबाय जे क'क्राझार स्पर्ट्स एस'सियेसन KDSA क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनाव जोंनि अनसुमै क्लाबा लिडआव जयेन जानानै दिनैसिमाव 3 बोसोर गेलेबाय। बेजों लोगोसेनो जोंनि इस्ट बरदामपुर अनसुमै क्लाबा मोनसे हाबाफारिबो लाबाय थानाय जाखायो। जिहेथु जोंनि इस्ट बरदामपुर अनसुमै क्लाबनि गेजेरजों बानजायनायाव मोनसे बैसागु फोरबो फालिनाय जायो, बैसागु फांसन, बियो जानो फैगासिनो दं। बेहायबो आङो नैबे मिडियानि गेजेरजोंनो जोंनि गामिफोरनि खाथि खालाफोर थानाय जोंनि ओनसोलफोरनि जायफोरा इन्टारेस्टेड गोनां बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायहरो। आरो सोलोंथाइनि बेलायाव जोंहा गारबोबाय थानाय जादों। इडुकेसननि हाबाफारिया जोंना बेनो गिबि दिनैनि प्रग्रामानो। बाहाय बे प्रग्रामखौ बे प्रग्रामखौ लानो हानानै बे प्रग्रामखौ खालामनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासैबो रायजो राजाफ्रा मोजां बाहागो लादों। जोंनि हांख्रायनाय बादियै जोंनि इस्ट बरदामपुर गामिनिजों लोगोसे जोंनि गामि खाथि खाला थानाय नांजाबनाय गोबां फरायसा बिनानाव फंबाय लोगोमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै दं। दिनैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ बिथांमोना मेहेरगोनाङै जाफुंहोलांबाय आरो जाफुंहोगासिनो दङ।
दा आङो बेखिनिखौनो बुङो उननि हाबाफारियाव गासैबो मोजाङै सोलोंथाइ लानानै ओनसोलखौ दानायाव खामानि मावगोन। आं खावलायनाया नैबेखौ खावलायनो सानदों जिहेथु जोंनि इस्ट बद्रामपुर अनसुमै क्लाबा 1995 मायथाइयाव जोनोम जानाय, नाथाय आं गुबुन क्लाबफोरखौ नुहुराखै जे बिथांमोननि क्लाबा माबेयाव जोनोम जानाय, बिथांमोना फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बेफोरबायदि लायाखै खोमा, बे मोनसे आंनाव सोंनाय फैयो। जिहेथु जायफोरनि गामिफोराव मोनफा मोनफा क्लाबफोर दं, बैफोरबायदि गामिफोराव दिनैनि बादि जोंनि इस्ट बद्रामपुर अनसुमैयाव खालामनाय बादि खालामगोनखौ आं मिजिंथिदों। जायफोरना प्रग्राम खालामनायनि थाखाय एभेलेबेल फैसा थाखा दं, बिथांमोना बेफोरबायदि प्रग्राम खालामनानै जोंनि फैबाय थानाय फिउचार जेनेरेसननि गथ'फोरखौ दानायाव खामानि मावोबा आं गोजोननाय मोनगौ। खारन मोनफ्रोमबो गामियाव दा मोनफा मोनफा क्लाब दं। जोंनि बिसिमुरियाव 65 गामि दं, बेयाव मोनफ्रोमबो गामियाव खेला गेलेग्रा क्लाब थायो। बेफोरा गासैबो नङाबाबो जायफोरा गिदिरथार गामि, जायफोराव गोबाव सम हाबा मावलांबाय, गोबाव सम क्लाबा दंगासिनो दं, बिथांमोनहा लायोबा खोब मोजां। जिहेथु बाहाय बारा फैसा खरसा जानाय जाया। आलासिफोरनो गानहोनो आर'नाइ गांनै गांथाम, बेनार मोनसे बायनो थाखाय 300-400 बास बेफोरजोंनो जायो आरो बाहाय खम बारा फैसा थांनाय जाया। खालामोबा बिराद मोजां आरो खालामथारनांगौआ दिनैनि समाव दायथ' जानानै फैदों आरो खालामनांगोन। जिहेथु बेनि गेजेरजों जोङो जोंनि फिउचार जेनेरेसननि फैबाय थानाय गथ'फोरखौ बोरै मा होनो बेखौ गोजौ थाखोसिम लांनो हायो, लिडार बानायनो हायो, बा माबा मोनसे संगठन सालायनो हानाय, बा माबा मोनसे क्लाब दैदेननो हानाय, बैफोरबायदि मोजां दैदेनगिरि बानायहैनो हायो। बेफोरनि गेजेरजों आं बेखिनिखौनो बुंबाय। उन्दै बैसोआव हाबा जानाय थांखि लानाया सिगांनिफ्राय दंबोबाय थायो, नाथाय जोंनि इस्ट बद्रामपुर अनसुमै क्लाब हिसाबै आङो दिनैसिमाव 27 बोसोराव आगान सुरबाय आंनि बैसोआ। नाथाय आङो बांद्राय जोंनि गामियाव उन्दैद्रायाव हाबा जानायखौ आं नुबोआखै आरो होबथाबो मोनाखै। खारन आं दिनैसिमाव इस्ट बद्रामपुर अनसुमै क्लाबनिनो गोबां हाबा मावगासिनो दं, मावलांबाय थागोन। बेनि थाखायनो आङो माखासे समफोरखौ अबावबा थांनानै बिरहोलाहैनाय जायाखै। बेनिखायनो दासिमबो गामियाव दं, ओनसोलाव दं। ओनसोलनि हाबा मावनो बिराद मोजां मोनो, गामिफोरखौ दैदेननो बिराद मोजां मोनो आरो ओनसोलाव थानानैनो खामानि मावनो आङो जेब्लायबो सिमां सुजुग्रा सासे जेनेरेल सुबुं होननानैसो। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड बिशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्युटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।